थ' होमबा आयं दे आब' थांनो लांसै होमबा दे आब'नि भिडिअखौ नायबाय हायो आङो नै दा जोङो थांनो नागिरबाय खुंगुर ब्र'नि न'निफ्राय स' गासैबो थांगोन बिथांमोननि गामिनिफ्रायबो सानैसो ब्र' ओमफ्राय जोंदो फैफानाय सानैसो ब्र' हरिसिंगानि बिथांमोना थांफागोन जोंदो जों माने नाइट स्टे खालामनो सानदों आरो ना मायाव थानाय जायो मिथिला ट्रि हाउस नङाबा राइन' इक' रिजर्ट बे मोननैखौ टारगेट खालामना दोनदों आरो ना नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बाय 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 आब' दे चलो लेट्स गो बरिया जाबाय दे लामाफोरा खिन्थु बिथिं नै आगोलाव गोरबो खुंगुरब्र'आबो भ्लग बानायगासिनो ट्रि हाउस नङाबा राइन' इक' रिजर्ट बेयाव थाहैनाय जागोन नाइट स्टे खालामना नायनोसै आगोलथ' आङो थांफेरबाय ट्रि हाउसआव होमबानिया राइन' इक' रिजर्टआ ओंखारथ'वाखैमोन जोबोर मोजाङानो जागायालाय नोंथांमोनाबो जुदि नायनो गोसो जायोबा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव फैनानै नायफैनो हागोन आरो ना हिंदी में कुछ बोल हिंदी तो मैं मेरा नहीं होता तुम्हारे आते भी तो फाइनली बिथां मान गोनां इउटुबारफोरखौ लोगो मोनबाय आरो जोङो दा रायन' फारसे लांसै नङा होमबा दावखोलांसै दा बिथांमोनखौनो बिएन ब्लग बिथांमोनखौ लोगो मोनबाय गोरबो खुंगुर दिदि ब्लग्स ओमफ्राय हिमन्सुनो बिथांमोनखौ लोगो मोनबाय दायो बिथांमोनजों मोजाङै टाइम स्पेन्ड खालामगोन दा जोङो दा रायन' थांसै नायनायाबा नोंथांमोना नायलांबाय दङ होमबा नायलांबाय हा बिथांनि ब्लगखौबो थ' गाइस इयाव जोङो ज' जादोंमोन सानैसो ब्र'मोन थांफानो होननायखाय इयाव जमानो जाबाय दा जोङो थांगासिनो दं बेयाव सानैसो ब्र'मोना जोंजों जइन जाफादो सासे ब्र' डिमाकुसिनि बिथाङा जोंखौ वेलकाम खालामदों गांसे आर'नाइजों मान बावदों थेंक इउ स' माच बिथाङाबो ब्लग भिडिअ खालामबाय हायो मिस्टार डि ब्लग्स नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ खनसे चेक खालामनानै जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोना सापर्ट होलांबानो जाबाय ब्र' लाइना ओरैबादि गोलाव जाबायना बाइकआ लाइननो वा लाइन गारिया साहा बागान गेजेर गेजेर आरोना लामाया मार मोजां नुखायो माने जायगाखौ आगोलफोर फैखादोंमोन आङो थेवबो आङो ब्लग बानायाखैमोन दा नोंथांमोननो देखायनो नाजानोसै लामाया ओरैबादि गाज्रि बिथिं आरो लामा बानायबाबो जायाना मोजाङैनो माने दै लोमबाय हायो दलंफोरबो गैया माने आगोलाव दैमा दंबाबो हाजोनिफ्राय फैनाय आरोना दैफोरा दसेनो बारायो दसेनो खमायो नायनोसै जोंबो दा थांनो हागोन हाया दैमाखौ बारनो हागोन हाया नै दैमाखौ मोनबायानो जोङो ओरैबादि दै नुहुरदोंना बारनोसो हागोन हायाबा गोजां बोथोरफोराव फैबाथाय दै जाया आरोना खम जायो दा आरो दैज्लां बोथोरदो दैया एसे बारायदो नायनोसै बारनो हागोन हाया ओरैबादि मोजां जायगा बरियाखा बारनोसै आंबो वा ओरैबादि स्पिड गिखांखां मोनदों दे खिन्थु आङो जय बजरंबली ओइ ब्र' गड बासायबाय जन्थाया सिजोबलायबाय दैया बहुद लेथ्रा सोब बाला दै गोसोम जालायनाय आरो बाराद्राय मोना जाबाथाय इखिनियाव हाथि ओंखारो दे हाजो एरिया ना मार हाथि ओंखारो आरोना नै जोंना ब्र'खौ मार गोबावनि उनाव लोगो मोनदों नोंसोर फैदोंमोन अ
Tuh. Tuh थांलांसै tuh. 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 नै आरो बारबावनाय दो. जेबो जानाङा दै. बाराथ' धार नङा दैया दा. माने बारायलाय खमायलाय जाबाय हायोना आरोना. अखा हाबाथाय बाराद्राय जायो दैया। औ! जन्थाया सेस। ओरैबादि गुवार ना जायगाया दैमाखौनो बारबाबो बारग'गनो हाला माथो बाराद्राय गुवारद्राय ना नांथाबाथाय सेस आरो औ नांथानाङाल'सो दै औवा मोनसेयावनो होनांगोन आरो ना ओइ नै जेरैबादि दैया गोसोमनो गड वान गियाराव दाबाय हनुमान गियार दो होना हो जोंथ' बारा फैबायबो हाया खिन्थु इयाव दे थानानै जायबा दैलि थांलाय फैलाय खालामो बिसोरनि थाखाय माबादि जायो लाइफ स्टाइला बुहुद खस्थ'जों थायो खोमा बिथांमोना दै गिदिर जाबानो खावसेथिं बारनो हाया जायोबा दाथ' आंहा गोहोआनो गैला बाइक सालायनायदो बुखिनोबोथ' हाया मोनलांबाय थेवबो नोंथांमोननि थाखायनो जि हायो बुंलांनोसै डाइरेक्ट इथिं फैबाथाय नोंथांमोना लकेसन नायै फैबानो थांनो हागोन आरो ना डाइरेक्ट साइनबर्ड होनाय दोङो बेफोरबादि राइन' इक' रिजर्ट 2 किल'मिटार ट्री हाउसनिबो होनाय दोङो टेनजिं बट'सा ट्री हाउस सेम आरो ना खाथि खाथियावनो मोननैबो जायगाया जों दा मायाव थानाय जायो नायनोसै दाथ' आं इक' रिजर्टखौ नुवाखै दिनै नायलांनोसै आरो नोंथांमोननोबो देखायलांनो नाजानोसै गाइस आरो बेयाव मोनाफोराव थांलाय फैलाय खालामनो बुहुद टान आरोना मालाबा हाथिफोर ओंखारो मोनायाव ओंखायनो नै सोब लाइननि बादि होना दोनजोबदों आरोना लाइन सर्ट जानाय बादि मैदेरफोर फैयो मोनाफोराव ओंखायनो जेसां थाब फैयो मोजां आरोना बांसिन फैयै जोङो नै हाजो सेराव मोनफैबायानो माने ट्री हाउस आरो इक' रिजर्टआ हाजो सेरावनो आरोना गोबां समायना जायगा नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन नै बेनो राइन' इक' रिजर्ट हाबबायानो जोङो नै राइन' इक' रिजर्ट सिङाव जोबोद समायना जायगा आरोना फार्स्ट टाइम फैबाय आंबो जोबोद मोजां नांदों फैनानै नै बेनो राइन' इक' रिजर्ट बेयावनो दिनै जों स्टे खालामसिगोन हरखौ फार्स्ट टाइम आरोना बिदि हर थागोन माने रिजर्टआव स' दिनै मोनाबायबो जों फैनायाबो लेट जाबाय नालाय आरो बयद्ध' मेंबाय जोङो फरायनायाव लोगो मोनलायदोंमोन आरोना बिदिनो उन्दै थेवबाबो जों माने बिदिनो जमा बेरायथिङोमोन गोदोनिफ्रायनो दा जोंबो फैदों नालाय इबो फैबाय मार गोबावनि उनाव लोगो मोनलायबाय आरोना राइन' इक' रिजर्टआवसो दोनफैबावदो नोंसोरथ' हर थाखायाना थांफिनगोन बिसोरो माला न'आनो खाथिना मार बरियानो जायगाया गाबोनो मोजाङै देखायसिगोन आरोना नोंथांमोननो मार मेंबाय आङो दासो सफायखाबाय जोंबो मोनाखाबाय दा आरो मोजांबो नुनाय नङा स' भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय गाइस नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन